बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा गोगोमसार गयारिया बर' हारिनि आरो हादरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। भारत हादरनि जानानै गोगोमसार गयारिया गिबिसिन गल जोसनदों। नंगौ, नेपाल हादरनि काठमान्डुआव सोलिनाय अंडर-19 साउथ एशिया फुटबल फेडारेशन एबा साब चेम्पियनशिप 2023 आव गिबि गेलेनायावनो बर'नि फिसा गोगोमसार गयारिया गावनि रोंग'थिजों हादर आरो बर' माहारिनि मुंखौ गिबिसिन गल जोसनना लाखिनो हादों। भारत आरो बांलादेशनि गेजेराव जानाय गिबि गेलेनायाव गिबिसिन गल जोसननो हादों गोगोमसार गयारिया। अंडर-19 साब चेम्पियनशिप 2023 आव भारत हादरनि गेलेगिरिफ्रा बांलादेशखौ 3 गलाव फेजेननो हादों। थारैनो गावनि रोंग'थिजों आखा-फाखा गेलेना दिन्थिफुंना मुहि होनो हादों बर'नि फिसा गोगोमसार गयारिया। बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर्स श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000, केरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन। नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 0629 213 4455।